Hi everyone, welcome to Hudasaw Vlog. बैसागो बोथोरनि दसे ब्लग फैलायबाय। नै जाहा मेडाम मोसानो थाखाय रेडि। नै जाहा सोर सिनायदोंना? बुवारी पुरा रेडि जागासिनो मोसानो नेगासिनो आरो नै फंबायाबो पुरा रेडि खासै आरो मोसानो रेडि जाबाय। जों साब्रैबो दा मोसानो थाखाय रेडि नेगासिनो। दा न' खाथियाव मोसागासिनो आदैमोननाव। दा जोंनिथिं फैसिगोन आरो दा जोंबो जोंहानि न'खराव जयै रायजो राजाफोरजों रंजाफानोसै। रेडि जाखाना थाबाय जोङो नेगासिनो। ओइ मानसि गोसा बेयावनो थाबाय था नोङो।